Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एसब्रम इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव अननायारि सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय इनिफ्राय दिनैबो आङो संनाय खावनायनि भिडिअखौनो होगोन इनिफ्राय जोंहा दिनै दाउजों अनला जानो नागिरदों हाबानि हाथासुनिनि ओंख्रै इनिफ्राय आं नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आंनि संनाय खावनाय मावनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो गोथाव जायो हाबाफोरावसो मोनजायोमोनहाय सिगाङो बर' माबानियाव बाथौनियाव ब्रह्मफोरनियाथ' जोंनिया होआ नालाय बिदि अनलाजो जेनेबा दाउ बिदि बर'फोरा सङोना बिदि संलायाना इनिफ्राय दा बुहुत खम मोनजानाया इनिफ्राय सिगाङावहाय जोंनिया बाथौमोन नालाय ओजाहा आइ लाहानिया इनिफ्राय बेयावहाय हाबाफोराव मोनजायोमोन आरो बांसिनानो अनलाखौथ' जाजाबाय थाया नालाय न'आव बारा जाबाय नै दाउखौ गोदासिगोन दा गोदानो नागिरदों गोदाग्रायाबो हौवाफोरा गोदाबावासो आंना बिजावजालियानो गोदायो हाबा जाजेननायनिनो बिनो गोदानाय नै लोगोफोर गोदान लिपस्टिकसो फोनदों होननानै लाखाबाय आङो जोंहा दिनै बिजनियाव हरनाय बाजैबो फैगोन आलासि मोनफैबायानो देखायहरनि आं नोंसोरनो नै मोनफैबाय लायनो थांनाय हरनोसै आं नोंसोरनो गुदुं जाबाय थाग्रा गांग्रो जाबाय दा ओंखायनो बार गुदुं जादों आइ मोननिया इयाव न'आव जागासिनो ओमफ्राय आं बाहेरायाव जाबाय माखौ मिन्थियो माइनाव हा बिब' बिनानाव सानैजों बार मिनिलायगासिनो गथ'फोरा गेलेनानै दे गेलेबाय था दे आइमोनजोंबो लोगोसे रायज्लायहरखाबाय दं आङो थांबाय गोलैगोन ओरैबायदि खुगाखौ जादों जोंहा दिनै फुंनिसो सानफुनिसो जमा जाखाबाय मा दावराव नोंसोरो
जाखांबाय आङो पुरा नै एसे थाबाय ओंखामा बुरजामानि जाबाय दिनै अनलाजों दाउजों बेनिफ्राय नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो थेंक इउ सो माच बेनिफ्राय उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आंनि संनाय खावनायनि भिडिअआ बेनिफ्राय आङो भिडिअफोरखौनो मा लाबोगोन मा लाबोआ गोदान कन्टेन्ट नागिरबाय थायो बेनिफ्राय बरावबोथ' थांजायानो नालाय बेनिफ्राय नै दा बे संनाय खावनायखौनो होबाय थाबाय आङो बेनिफ्राय साननैसोनि उनाव नोंथांमोना हाबा नुनो मोनसिगोन जोंहानि बिबनांनि आरो फागिफोरनि बेनिफ्राय दा हाबाया मंगलबारैहाय जागोन नोंथांमोननोबो आङो दिन्थिगोन लोगोफोर हाबाखौहाय बेनिफ्राय हाबानि खामानि मावनाय होरिनायफोरखौबो आं देखायलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अन्नानै बयबो सापर्ट होदो भिडिअखौ नायनानैल' थानाङा लोगोफोर बयबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय